아니 삼물라 쪼노타 파츠레 우물라 조이건드로 바타리츠레 이분노 아니 노냉 레 아데와이브라 지마 산이 가라우타이 바함직 생반이 가라우타이케 생마 지파이반이 아자 가보자야 가보 Kalau bangdau dau tsikabo ulta palta tsikabo ang tsipalangnang odehe ibut sibaha isab hala hamsisi tslaima tsikala masangjing bufajang miyani bufa kini nangdumo ang sojangning masangjing bufa ujalama odehe miyani bufa jarhi sainglama Buha masang jingni bufa nari tsma nangre bukon thaiha masang jingni bufa jai tsma miyasa angla ani basani khlai hi baham jing saima bukla ang tslama udijang duha shuru khlaima jaya khala malai serebalai ba jadaw kha tsigala un jadaw de krebo bawlanang rinda yarula ang kebo Saya kamu selama urin baulama buka an musim beragri. Udah jang tuan suruh lainang. Barai jamati. Menangha persigi pelang liha. Persibare raja daun darah ke selamba, darah kalangba, bangsa ke selamba. Pangsake kalangba, marsi basane, marsi bisingne. Para isbere sangselaya bar darake dini 2025 sosi jing di masa basa jimba jigbisik un darake ni yawaire udijang baham jibo saire jukhure maikhure udijang duhala ani basala Rani garau judung balai, sikai ni mai judung balai, aju ada silang balai tikala, menangha abai tu, amai tu, garau ni garau segang ni garau ke kena bandara jang, pasha kerangre tikade, kuriha samai re tikade, bisik kerangre tikade, kuriha si kerangre tikade. Kurni sa, kurni sik, manuni noa, kurni sabo, tongga hong kami bupajang bausi, kanai madong bar kajaya ne, rajaya pujaya ne, ulening, basan jingbo, kuri singmaire tikade, bumajang bausi, anggapang kami, mani bron pang kamdada. Kanai madubong bar khajaya ne majang bausi rajaya ne majang bausi pujaya ne karani grau judung bodu sikaini mai ko judung bodu kuri sadere sikade kuri sajure sikade majang bausi jukade majang bausi dekade kuri sanebo luguha hamjignangre ne kuri singnebo luguha sama dinangrene. Karena gerau judung bani, sikai mai judung bani, jingbo gini jang, sisai gini jadang ba jiba, tongga pong gaika, hagap thai gaika, maya, mamdai ribani, kuribo samaika, pamdai ribani, kuribo singmaika, ani kuruni sarula, olining, modai rau jurubani. Mamdai raja jurubani yaubaya igabaya angjang bausin deka angjang bausin juka karena grau jubo dongbat sibani sikai mai ku judongbani karena grau juke sikai ni mai ku juke ani nubra jigjang ang hijang angjang pasang sojau pai buka bohor sojau pai buka karasa
menangha kraro selangmane motha bila kraro jolangban motha bila kurisa dekha tikala phajang bausi thongapong khamilai jaya sibala bisik juga tikala majang bausi dekha tikala majang bausi boron pong khamilai jaya sibala kurisa dekala hamjing nangre sibala sani logu jini kurisala jingjang bausining dipaika jingjang bausining jupaika jingbo menangha amai abai nini namarau nafarau sani boldi hasik singni boldi sati akhongga balaining jingbo kurisangle akhongga ma nangma sida dikong luma nangma sida parhadambre dambara daure dawyare jingbo khikasa maimada sibani khlaihi jingginijang jing saigginijang agapang kambori khilaika thongapong songbori khilaika thulambai jangbo yamni basauha rini baklaha sumuya khongma gasinang garaje sumuyan dikong malusinang sanillugu saniboldi hasik hamjik samaima tikala bauding baudang baulaika thaiding thaidang thaileka bauding bauhibu jayako thaiding thaibu jayako manangha grani grajubu dongba sikhainai gojubu dongba udaibani lamayong gadai de hemdu asodubi ne garoma gajambe judubi ne baujini kuri sadongda nikimni baujini kuri sikdongda nikimni kuri sikdongda mananghabo disi jing dongmani sainghabo jalai dibausi dibuba hangchi jibausi jibuba ada azang slaiba jane ulening ani begimjang ani bahannaujang ningjang dibausi dibuba jibausi jibuba dirong sarflai bodongbuba hakli juflai sibodongbuba थाइसिके फिकाव जिलाइबा थाइसिके दाइसु जिलाइबा आदा आजां स्लाइबा उदै जांगिनि जांबो दामब्रा मादावबा लागे दिरेबा उदै आं आनि बसा निनि बिसिक उदैबानि आनि बावजि नाहानदावनि खुरि सिगबो आनि खुरि साजां दिबावसि देयाबा दंदा जिबावसि जुयाबा दंदा दामब्रा दावनां खिला थिफुया लाइरा दिरा नांगला थिफुया जोंबो बेगिमगिन गालायदु बावजिजा आंबो बावजि गालायलायदु उलैया बाखिनि हाइबु खाबासे उलैया बाखिनि थिबु खाबासे उबा गदाय गालाया बाखिनि हाइन थिला खाबासे दा उला बेदि जानां थिलाइखा आइ दामा दावनां गला थिफुया थि लाइरा दिरा नांगला थिफुया थि दामा दावनां थि दरेक्टि मिथिया थिहि यामनि बसावा रेदि बखला थिलाइखा उदैजांनि जायाखा गरासा हाखं गाखासे याफ्रि सुरखासे गरावमा जखासे दामा दावनांकेबो मथिमा लेरजि रेमनांकेबो मथिमा दावयाबाकेबो मथिमा दा गरासा माने आइदि गिबि बेदे गिबि नें उदै थिलाइहि गिनिजांदे उलैनिं बसाइन खालायखा बहर खालायखा सुमु बसाइहा थांमा हाखं गाजेन मानसिगाला सुमु बदाइहा थांमा Konglujan matsikala kuri sani khalaihi sani lugu sik hamjik semuanya matsikala badai dau kubake de kimanang duda hakong ga matsikala basai hamba basai de kimanang duda basai hamba ke Afrika dan shoda kram mocho khatsikase sani lugu tamra dawnong ke butifuma sani lugu lere di amnang ke butifuma tehi ubari basaini hamdawnang sugri basaini hamdawnang hakong gamat skala tsada sugri basain khali ha basai hamdaw ha kuri sani khalaihi kuri singni khalaihi sani lugu hamjek samai mat tsada thongapong nifrang hagapang nifrang garani grausudung balai sikhain mai gudung balai semji Juliha bakul sabat etek badada semji langdada
샘디야고 낭 담브라 오래 지갈라 샘디가 부마 나지가 부마 지히 야우다니 야피 쇼르다 랑카 자르니데가 펑박레 랑카 하쿠마 글라우가 랑카 지쿠마 글라우케 랑카 아니 반다오 아니 베겜니 통과봉 당마치히 아가봉 당마치히 아공가히 당바데 지콩루히 당바데 하쿠마 글라우 당바하보 라마잉으로 정보 쿠다이야 지쿠마 글라우 당바하보 지쿠마 롱타이보 쿠다이야 라메 두카보 거파이야 라메 도라보 그리 쿠다보 그리 아겜니 놀래야 수이카 아겜 아니 반동 놀래야 수이카 우리장 아겜니 통과봉 그리 키카 아겜니 하가팡 그리 키카 아겜니 하가팡 그리 키발라 아겜니 통과봉 그리 키발라 아 말라 한도지라고 말라 티두지라고 자니 잘라라고 붙어보 아겜니 통과봉 라브라치발라 통과봉 분우리카 아가프레 분우리 하가 하쿠마가히 깝솔랑카 지금 말로 솔랑카 아겜미나 하클리 주소이카 아겜 상기 주소이카 아겜 하클리 주소바데 아겜 안동의 상기 주소바데 아 쿠리 사케 쿠리 셰케 마그니가야 가이타우타우 하그니 숭야 송타우타우 하클리 지보 플레이플레이체 하클리 주킴나나 가이딩두 하클리 지보 나이타우시시 상기 지보 나이타우시시 우리는 아겜 농랑 지시다자 가라우마 조바데 자브네 두야 마겜라우 베겜동 스무 마쿠 마가부바 스무 당만지 그 말로부바 아이 가방닝 가랑팡지레 네카다 아겜 가방닝 야프리부 야라이 네카치 아이 파이 통화포한 감파이 하가팡하는 감파이 지게상 대볼링 랑라 사빌라 시솔링 랑라 아기 미 시바니 아 통화포 문이 통화포와 문이 하가팡하 템콩 박레히 쇼히카 아 소마장 빌라 사지게 상보리카 사빌라 뭐 보화 사빌라 보히 빌라 사지게 살링다다 김기니장 올리닝 벤도 삼장 아니 반도장 아김장 앙장 아 상도밖에 못 칠레이카 하이도밖에 못 칠레이카 잘라 한미릭본 카리문 게 못 칠레이카 잘라 하디부 나루바 카람게 못 칠레이카 아 하딩하 하담 초당밖에 못 칠레이카 지금 어디점 초당밖에 못 칠레이카 아김 아다 칠레이카 아김 아장 칠레이카 아이 춤마쿠마 갈랑마 아김이 춤무지 kummalu langma agimi sira an begem la an bandong nubrala age singdu ai agimi angde kibin hakungma gama nebo phaya kibin di khongmalu ma nebo phaya agra bondai ma nebo phaya agra lai khongma nebo phaya o agimi ndi tsinang sikabo siakabo agim kebo tisoroya jaladu soroya jaladu agimi sikabo hamya damai ang bawya ba khushike 티가세 짜난게 본묻지마 조가세 짜야게 본묻지마 우리장 아김미고 앙보 아니 쿠리사 너바가다이 앙장바우시 디발라 앙장바우시 슈발라 앙타님 디다우파 앙타님 주다우파 시마 티갈라 우리장 그라니 그라우주게 완쇼바 시케니 마이구주게 완쇼바 그라니 그라우주게 완쇼히 시케니 마이구주게 완쇼히 아, 증기니장, 아니, 누브라 직장, 앙장, 칠레히, 조레히, 바울레히, 아이, 하하바보장이 자야고, 긴장 칠레바장이 자야고, 야프리 쇼르카세, 가로모 조카세, 남라당노게 보면 내려지 랩랑게 보면 다우여게 보면 우리 칠레다다, 구리 산이 클레이세, 구리 신이 클레이세, 앙바가다이 니니 비시 아김니 비시 아니 비시 사장 디바우시동 바치반 디바우시동 바치반니 디바우시동 바치 카나반니 쿠리 산이 클레이세 함직 쿠리 산이 함직 자낭치 산이 마이 송디 자낭치 우리 치다다 쿠리 산 클레이세 하콩 마부가 부바 지콩 마불로 부바 기분 하콩 마가 마데 파이야 기분 지콩 마데 파이야 아김니 ning 함정고 함정라마 함주야가 뭐 타올라마 고이불라 미야니 나가니 부파 지히바 두할라 마사인징니 부파 치부마 마사인징 부팔라 치부가 하이 아기미
आंला समु हाखौ मा गालांमा फाइबाबो समु दिखं मालुलांमा फाइबाबो गोबांनिं हाखौ मोजां लांबा जां गोबांनिं गारां फांबो जिरायनायखा अबैसोंबो माइरायनायखा बेसे आगिमबो लालजों फानसे सफायबा दंफां खामला हागाफां खामला फाइ जिखिथां गरसो लिंलांला साबिलाबो लिंलांला उदै बावला जासे थङाफांबो खामरिबा हागाफांबो संरिबा आगिमि खुरि सानिख्लाय हेथिखादे खुरि सिंनिख्लाय हेथिखादे आगिमि गारांमाबो जमा नायामु हाखौ माबो गामा नायाखौमु आगिमि खादैया गिरिबानिया आगिमि मदुया गिरिबानिया आगिमि खुरिसे बामहिबो बामिया थिथावया खुरिसे बाहिबो बायादे थिथावया खुरिसेदे दं दब्बा गदाइन दे खुरिसेबो बाबाम खुरिसेबो दं खुरिसेबो बामां खुरिसेबो दं निनि साजां आनि सिबो गिनि जांलायनिं मोनांहा नाना जाबान समाय हाबो हाबसाव फाइबान समाय हाबो इरान सिनें फाइनायबा थिगाबो नब्बा गदाइनला नाहान्दबो फुराला जासुया आर निगिमला जाबिली उदिबान दारा जां जाबिली बिसिबान जाबि सिकुथि केबिर बिसिबान केबिर सिकुथि आगिमि मानि नों दिसि दिलेले संयाखौ फानिनि गुरुसि हुदिक दिक संबा गेरिखौ फानिनि गारांसि बालेले गाबिसा दावबा गेरिखौ मानि नों बालेले रजाम फाइन दावबा गेरिखौ खुरिसानि खलाय हाखौ मागा बाथिगाला खुरिसानि खलाय दिखौ मोन बाथिगाला गिनि जा थावगा फं गायमा नांदु गिनि जा हाफे गायमा नांदु बासायबो दांखायरिं जामा नांदु आगिमनि खुरिन सारावला दांखायरिं मो जानायखा बिसिबो दावखायरिं जामा नांदु बिसिबो संरेंमा नांदु उदै थिगासे थंगाफां गायखाबो गासाइनबा हागाफे गायखाबो गासाइनबा दांखिजिखाबो माइराबाम जाबा दाहुलिंगा बोरै खाइलिम जाबा खादुया गिरि नियामु मुदुया गिरि बादे नियामु थिगाबो निसिनला मिया साबानि हाखौ मा हाबांबि दिखं मा दिबांबि मिया रावदे हाखौ माबो गाजादु बाको साबो बाजादु गिबिन हाखौ मा हाबो गालांला आगिमि गिबिन दिखं माबो लुलांला गिबिनि मालायनि सिखुरिबो बांबिखौ जालाय दिबावसो बांबिखौ हांथि जुबावसो बांबिखौ आगिमि नों हामिया दामाय गरिला मसाइनि बुफा थिलाखा फिन मियानि बुफा थिफिन बुखा आगिमि नों यावदो दाख्रिं थाय याखिसु दाथिं ख्राय गिनिजां जिं गिनिजां बावसिनि बावहिनिं थाइसिनि थाइहिनिं सानि हामजिग जाजारे सानि लुगु जाजारे सिसे हाखं माबो गाबुबा मोनांहाबो गिनिजांनि जालाय देबावसि जाबुबा हांथि जुबावसि जाबुबा आंबो ओलैनिं हाजायबाजां मादावबोगेनिं गांसि बालायनायखौ गायजेनबा मा संबाखिनिं दिसि साइरु रुदिबो जिजेनबा उदैजां खुरि सिंनि खलायहि खुरि सानि खलायहि सानि सलुगु थिखाला लामायं गोजामनि हेनलाय दाव गारामा गोजामनि जलाय दाव बेसेसे जों हाखौ मा गाबुबा जों दिखौ माबो लुबुबा यावदो दाथिं ख्राय याखिसु दाखेंखाय संरेंया संरें संखानिं संबारिं लानां दावरिंयाबो दावखानिं दावबारिं लानां दांखायरिंनि बिसिगसे दावखायरिंनि बिसिगसे यावदो थिंख्राय लायगा थिखादे यावखि थिंख्राय लायगा थिखादे आगिमनि गाफायगा थिखादे दावथुजां बनदे जो गावलांनां जेरै माजां लंथाय माजां गावलांनां लाबो गनजौ नां माखा दुजुया दुजौ नां उदैबानसे आं दे लालि वाइद'सि खालामदां बावबुबा माखा दुजुगाव मा जाखाबानसे माखा दु खालामदां बावबुबा मा संबाखिनिं जिजेनबा मा संबाखिनिं जिफिनबा मादावबोखिनिं गायजेनबा मादावबोखिनिं गायफिनबासे यावदो थिंख्राय दालाय याखिसु थिंख्राय दालाय हाग्रा मोजां दे सुबांबि नुजु थिंलां दे नुमावबि आगिमि नों याखिसु दाखिंख्राय यादबो दाखिंख्राय सेमदि यागुनांसे हाखौ मा गाबुबा दादि यागुनांसे दिखौ मा लुबुबा निनि सिगबो आनि सिगनिं आनि साबो निनि सानिं
यावदुरासिंख्राय 100 जाख्रेंख्राय आं दे सेमजिरि लांमासे नाजिरि लांमासे ब्राय सिब्राय दारा आम गाम्बादिन फांसा दंबानि दिनै जों सेमजि गालांमा नाजि गालांमा गिबिन हाखौ माहा आं सेमजि बादिं फुयाखा गिबिन दिखौ माहा आं सेमजि हरदिं फुयाखा उदिथिहि मियानि बुफाला थिबुखागौ बुंफ्रांला मसाइजिंनि बुमा बुफाब्लान दादि थिमाखौ आइ आगिमनि आगेमदों उलै थिखाला आगेमदों उलै जौखाला आगेनिजों साखौ yung जाया थिखाला किनि जों सिखाव yung जाया थिखाला जों बगेम गिननों बगेम मोनजानों पुरि सानि खिलाय हिला सेमजि बुरिबासे नाजि बुरिबासे हामजेबो साइनबासे जाम्बादिबो फाबासे रुसुसिन थिखाला बदि थिनांखौ आंला थिलाखा गिबिर बिसिबां गिबिर थिलाखा जाबि बिसिबां जाबि थिलाखा नि दावथुआ मने गावलांनां जेरै मोजां गंसेमानो गावलांनां मा संबा केने जिजेनबा मा संबा केने जिजेनबा मादावबो केने गायजेनबा मादावबो केने गायजेनबा थिखाला आंना नादि थिमाखौ दामा दावसुआं रे थिफुया लेदि रेबनां गले थिफुया इयाला सेमजिरि लामा जाखा आगिमि को उदै थिखा मोसां जिनि बुफा उदैजों सेमजिरि मा जाखा दुला सेमजिरि खाला लावथाय लांमान केबो दवान बसाइन खासवाना दानां लावथाय लांबान केबें खेथिना उदैजों आगे मेवले थिखाला को सेमजिरिमा नाजिरिमा सेमजिरिखा नाजिरिखा सेमजि माइखा नाजि माइखा उलै नों थिबुखा रिलिसि थांखा रिलिसि फायदोखौ आगिमनि मियान बुफान थिबुखा सेमजि जांला गारावजा मासे नाजि जांला हाखं गाजेनबासे सेमजिनि रिखा आगिमनि नाजि रिखा आगिमनि नों थिबालाय नों दामरा दावसुस्तावनं खादि थिफुयाखौ लेदि रेब ससिराम नांगले थिफुयाखौ थिखाबो गारानि गारावसु दंबाला सिखाइन माइखौसु दंबाला खुरि साजां खुरि सिखे मागिनि गायमा थिखा दे खुरि सिजां खुरि साखाय फागनि संमा थिखा दे दामरा दावसुसि दावमा थिखाला आंसे निगिमसे नाहान दावसे जरमरिबानि खुरि सेक जालाबा बाबानि बाम्बानि खुरि मा जालाबा खुरि फाजालाबा थिखाबो मावसि दंख मायुं दंख राजिमा दंख दुसिमा दंख बिनि जांला दामरा दावखाबो मागिनि गायफुया जों बिगिम गनजांला रेजि रेबखाबो जों गिनि जांला फागनि संफुया दावले बजरख्लाय फुया बिले बजरख्लाय फुया जुबाराय नांरेने माइ बाराय नांरेने जुबाराय रिबाहासे माइ बाराय रिबाहासे आगिमनि मावसिकेबो जिरेगमा मायुंकेबो जिरेगमा जिकेबो जिरेगमा उदाकेबो जिरेगमा राजिमाबो खनामा दुसिमाबो खनामा दामरा दावखा थिगाला राजिमासे दुसिमासे दारा दांमा ब्राय सिब्रायंके फांसा दांमा हामंगा मादिनके मावसिके सिंमा मायुंके सिंमा जुबाराय रिमा नांदो माइ बाराय रिमा नांदो बुके मसाइन खामा नांमा खथि आगिमि उदै थिबाला बुके बोलैनो बिगिम गिनि जां बसाइ रिखिलाय बुखा बहरि खिलाय बुखा आमगा बदाइहा बदाइ हामदावहा आमगा बसाइ हामदावहा सुख्रि फरंहा निया थिखाला उबारि फरंहा बसाइ हामबासे उलैनों जुबारे बोरिरे माइ बारे बोरिरे सेदा बसाइन खालायखा बहर खालायखा बसाइन साइनदौजि बहर हरदौजि खालायखा बहर लावथाय लांमानि बसाइन खाखा